खुलुमबाय आङो दिनै मोनसे इनफरमेशन होनो सानदों Btr आव सब खामानिखौनो मावफुंजोबदों प्रमद बर' बिथाङा स' नैबे भिडिअआ एसे बेलेग जागोन लोगोफोर गासैखौबो आंनि चेनेलाव फिन खेब बरायहरबाय आं बुंलाया आं बुंबा गाज्रि मोनगोन BTC आव Btr आव गासैबो खामानि दलं एबा हस्पिटाल बायदि बायदि रोखोमनि खामानिखौ मावफुंजोबदों प्रमद बर'आ ना बिनिनो मोनसे भिडिअ भाइरेल जागासिनो थ' नोंथांमोना बे भिडिअखौ नायलांदो आरो भिडिअआ बेलेगनिफ्राय बेलेग जागोन होनना बुंदों आं दिनैनि भिडिअ बेलेग थ' नोंथांमोना नैबे सिस्टारनि बुंनायखौ नायलांग्रोदो आङो दिनै मोनसे इनफरमेशन होनो सानदों रिसेन्टलि जोंनि Btr रिजनआ जौगालांगासिनो दं जेरै IT इनफ्रास्ट्राक्चार ओमफ्राय स्कुल लामा हस्पिटाल बेफोरो गासिबो जाफुंदों गभर्नमेन्टनि एफर्ट्स आरो इनिशिएटिभ लानायाव जोङो मेरला हस्पिटाल लुनाय नुनो मोनदों जाय जों बयनिबो थाखाय हेल्पफुल आरो जोंनि जिउ रैखा खालामनायनि थाखाय जोङो मेरला गोदान स्किम ओंखारनाय नुनो मोनदों जेरै अमा फिसिग्राफोरनि थाखाय अमा फार्म खुलिनानै होदों आरो गोबां बेफार फालांगि खालामग्राफोरनोबो मेरला स्किमफोर होनाय जादों जोंनि जायगाखौ जौगाखांहोनो थाखाय बेफोरो गासिबो जाफुंहांगासिनो थांनाय 3 बोसोरनिफ्रायनो सान्थि फैहांनायजों लोगोसे जौगालांगासिनो दङ जोंनि बे Btr रिजनआ आरो आङो बेफोरबायदि पजिटिभ चेन्जेस आरो जौगालांनायखौ नुनानै जोबोद गोजोननाय मोनदों गोजोन्थों दायो नोंथांमोना कमेन्टआव बुंहरदो आङो रावनिथिबो जानानै भिडिअखौ बानायनाय जायाखै नोंथांमोनानो कमेन्टआव बुंहर नोंथांमोननि कमेन्टखौ नायनोसै मा बुङो मा मायो दायो Btr आव सरकारा मा मावदों मा मावाखै आंथ' बुंनो थांला रावखौबो दा गाज्रि मोनगोन आरोना बेनिखायनो आङो सिस्टारनि भिडिअखौ नुनाय जाबाय आं बांद्राय बुङा नैबे भिडिअआ सर्ट भिडिअ जाबाय स' नोंथांमोनानो मिथिखायो सोर खामानि मावदों सोर खामानि मावाखै जों ससियेल मिडियाआव गासैखौबो नुनो मोनखायो आरोना बेनोमोन आरोना लोगोफोर भिडिअआ स' नोंथांमोना कमेन्ट खालामदो सोर सरकारा मा मावदो सोर सरकारा मा मावाखै कमेन्टआव फोरमायहरदो आं नाय खुलुमबाय आङो दिनै मोनसे इनफरमेशन होनो सानदों रिसेन्टलि जोंनि Btr रिजनआ जौगालांगासिनो दं जेरै IT इनफ्रास्ट्राक्चार ओमफ्राय स्कुल लामा हस्पिटाल बेफोरो गासिबो जाफुंदों गभर्नमेन्टनि एफर्ट्स आरो इनिशिएटिभ लानायाव जोङो मेरला हस्पिटाल लुनाय नुनो मोनदों जाय जों बयनिबो थाखाय हेल्पफुल आरो जोंनि जिउ रैखा खालामनायनि थाखाय जोङो मेरला गोदान स्किम ओंखारनाय नुनो मोनदों जेरै अमा फिसिग्राफोरनि थाखाय अमा फार्म खुलिनानै होदों आरो गोबां बेफार फालांगि खालामग्राफोरनोबो मेरला स्किमफोर होनाय जादों जोंनि जायगाखौ जौगाखांहोनो थाखाय बेफोरो गासिबो जाफुंहांगासिनो थांनाय 3 बोसोरनिफ्रायनो सान्थि फैहांनायजों लोगोसे जौगालांगासिनो दङ जोंनि बे Btr रिजनआ आरो आङो बेफोरबायदि पजिटिभ चेन्जेस आरो जौगालांनायखौ नुनानै जोबोद गोजोननाय मोनदों दिनै मोनसे इनफरमेशन होनो सानदों रिसेन्टलि जोंनि Btr रिजनआ जौगालांगासिनो दं जेरै IT इनफ्रास्ट्राक्चार ओमफ्राय स्कुल लामा हस्पिटाल बेफोरो गासिबो जाफुंदों गभर्नमेन्टनि एफर्ट्स आरो इनिशिएटिभ लानायाव जोङो मेरला हस्पिटाल लुनाय नुनो मोनदों जाय जों बयनिबो थाखाय हेल्पफुल आरो जोंनि जिउ रैखा खालामनायनि थाखाय जोङो मेरला गोदान स्किम ओंखारनाय नुनो मोनदों जेरै अमा फिसिग्राफोरनि थाखाय अमा फार्म खुलिनानै होदों आरो गोबां बेफार फालांगि खालामग्राफोरनोबो मेरला स्किमफोर होनाय जादों जोंनि जायगाखौ जौगाखांहोनो थाखाय बेफोरो गासिबो जाफुंहांगासिनो थांनाय 3 बोसोरनिफ्रायनो सान्थि फैहांनायजों लोगोसे जौगालांगासिनो दङ जोंनि बे Btr रिजनआ आरो आङो बेफोरबायदि पजिटिभ चेन्जेस आरो जौगालांनायखौ नुनानै जोबोद गोजोननाय आङो दिनै मोनसे इनफरमेशन होनो सानदों रिसेन्टलि जोंनि Btr रिजनआ जौगालांगासिनो दं जेरै IT इनफ्रास्ट्राक्चार ओमफ्राय स्कुल लामा हस्पिटाल बेफोरो गासिबो जाफुंदों गभर्नमेन्टनि एफर्ट्स आरो इनिशिएटिभ लानायाव जोङो मेरला हस्पिटाल लुनाय नुनो मोनदों जाय जों बयनिबो थाखाय हेल्पफुल आरो जोंनि जिउ रैखा खालामनायनि थाखाय जोङो मेरला गोदान स्किम ओंखारनाय नुनो मोनदों जेरै अमा फिसिग्राफोरनि थाखाय अमा फार्म खुलिनानै होदों आरो गोबां बेफार फालांगि खालामग्राफोरनोबो मेरला स्किमफोर होनाय जादों जोंनि जायगाखौ
जौगाखांहोनो थाखाय बेफोरो गासिबो जाफुंहांगासिनो थांनाय 3 बोसोरनिफ्रायनो सान्थि फैहांनायजों लोगोसे जौगालांगासिनो दङ जोंनि बे बिटिआर रिजोना आरो आङो बेफोरबायदि पजिटिभ चेन्जेस आरो जौगालांनायखौ नुनानै जोबोद गोजोननाय मोनदों गोजोन्थों खुलुमबाय आङो दिनै मोनसे इनफरमेशन होनो सानदों रिसेन्टलि जोंनि बिटिआर रिजोना जौगालांगासिनो दं जेरै आईटी इनफ्रास्ट्राक्चार ओमफ्राय स्कुल लामा हस्पिटाल बेफोरो गासिबो जाफुंदों गभर्नमेन्टनि एफर्ट्स आरो इनिशिएटिभ लानायाव जोङो मेरला हस्पिटाल लुनाय नुनो मोनदों जाय जों बयनिबो थाखाय हेल्पफुल आरो जोंनि जिउ रैखा खालामनायनि थाखाय जोङो मेरला गोदान स्किम ओंखारनाय नुनो मोनदों जेरै अमा फिसिग्राफोरनि थाखाय अमा फार्म खुलिनानै होदों आरो गोबां बेफार फालांगि खालामग्राफोरनोबो मेरला स्किमफोर होनाय जादों जोंनि जायगाखौ जौगाखांहोनो थाखाय बेफोरो गासिबो जाफुंहांगासिनो थांनाय 3 बोसोरनिफ्रायनो सान्थि फैहांनायजों लोगोसे जौगालांगासिनो दङ जोंनि बे बिटिआर रिजोना आरो आङो बेफोरबायदि पजिटिभ चेन्जेस आरो जौगालांनायखौ नुनानै जोबोद गोजोननाय मोनदों गोजोन्थों लोगोफोर नोंथांमोननि सेराव मोनसे बाथ्रा बुंनो सानदों माने नैबे भिडिअखौ लानानै रावबो गाज्रि मोननांला आरो रावबो थै गरम जानांला आरोना जों बर'दो बर' पलिटिक्सनि बागै होनना बुङोबा पलिटिक्सआव नांलाय खमलाया जाखायो माने बिदिनो जावलायनाया जाखायो आरोना सोरबा खामानि मावदो सोरबा खामानि मावाखै बेबायदि बाथ्राया जाखायो स' बेखौ लानानैनो रावबो माबानाङा पलिटिक्स होनना बुङोबा बेनो नांलाय खमलायदोसो देरहानो हायो आरोना स' बेनोमोन आरोना थेंक इउ स' माच